दिनै 17 जुन नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड डे टू कम्बाट डिजर्टिफिकेशन एंड ड्राउट महरै फालिनाय जायो। दिनै 17 जुन वर्ल्ड डे टू कम्बाट डिजर्टिफिकेशन एंड ड्राउट सान। 1995 मायथाइनिफ्राय बे सानखौ बालाहामायारि खालामनाय आरो रानस्रावनि गोहोमफोरखौ होबथानो थाखाय गेजेर हायुंआरि हेफाजाबनि बादै सांग्रांथि गोसारहोनो थाखाय फालिनाय जायो। 1994 मायथाइयाव जुथाइ हादोर सरासनस्रा आफादा 17 जुनखौ बालाहामा आरो रानस्राव होबथानो थाखाय बुहुमनां सान महरै फोसावदोंमोन।